आङो रेवरेवा नार्जारी बिथांखौ आङो मान होयो। बिथाङा गोबां बोसोर सिगांनिफ्राय जोंनिख्रुइ जोबोद सिनियर एबसुआव खामानि मावदों आरो काउन्सिलावबो बिथाङा आगोलबो इएम जादों आरो सासे रेसपन्सिबल सुबुं आरो बिदा हिसाबै आं बिथांखौ रेसपेक्ट खालामो। दा बिथाङा जिखौनो साननानै जि बुङानो मानो बेवहाय आङो जेबो बुंनो साना आरो आंनि खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा नुदों। जोङो बिदिनो मावलांबाय थागोन मानोना दिनैनि बाथ्रा नङा। थांनाय प्राय 32 बोसोर जोङो समाजजोंनो दङ, फरायसा आफादाव दङमोन, बिनि उनाव फैनानै दायो राजखान्थियाव फैदों। दा बेवहाय बबेबा मोनसे समाव बबेबा मोनसे आगानाव हारिया खहा जानाय, समाजा खहा जानाय खामानिखौ जों मावाखै, मावनोबो हानाय नङा। राजखान्थिया जोंनि थाखाय गिदिर नङा। हारि आरो समाजनिख्रुइ राजखान्थिया मालाबाबो गिदिर जानो हाया। दा नंखायनो बिथांनि बुंनाया बिथांनि गावनि साननाय, आंहा बेवहाय बुंनांगौ गैया। नाथाय बिथांखौ आं आगोलावबो बिदा हिसाबै रेसपेक्ट खालामो मानोना जोंनि हारिनि थाखाय हारिनि मावग्रा साफ्रोमबो सुबुंखौ जोङो रेसपेक्ट खालामो आरो दिनैबो खालामगोन, इयुनावबो खालामगोन। बिथाङा आंनि सायाव मायबा गाज्रि साननाय दङ बिथाङा बुंदों, बे बिथांनि बाथ्रा। सान्थिपुरनि फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा उदांस्रि साननि थाखाय गेदेर अफार लानानै फैदों। गासैबो रोखोमनि गोजाम बाइकखौनो सोलायनानै लांनो हागोन गोदान बाइक। सान्थिपुर बाजारनि भुटान रडनि साखाथियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय उदांस्रि साननि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथाङा गोदान बाइकखौ 500 राङावनो नोंथांनि नांगौ बायदि गोदान बाइकखौ आवग्रिनानै बुकिं खालामनो हागोन आरो नोगोद रांजों लायब्ला 1000 केशबेक हरफिननाय जागोन। बाइक बायनायजों लोगोसे बेसेन होनाङाजासे हेलमेट मोननो हागोन, लोगोसे 10 लिटार पेट्रल फ्रि मोननो हागोन। लोगोसे नोंथाङा बाइकखौ मोनलांनो थाखाय लोगोआव लाबोफानांगोन आधार कार्ड, पेन कार्ड, भटार कार्ड आरो बेंक एकाउन्ट। बे बाम्पार धामाका अफारा आगस्ट दाननि 31 अक्ट'सिम जागोन होननानै फोरमायदों फुंखा एन्टारप्राइजनि बाजार श'रुमा। अब्लालाय मानोथो नेनानै थाबावनो? थाबैनो सुलुद लादो। जानबुं नं 7099100995 एबा 600381719191।